Hello friends, welcome back to the channel. नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब नेसनेलाव बरायनाय जाबाय। लोगोफोर जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों डाइरेक्टरेट अफ एरक'ल'जि बेनिफ्राय जोंहा रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों जायफोर बिथांमोनानो मेट्रिक पास जानानै दङ आरो जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय क्लास 8 पास जानायबाबो बिथांमोना साख्रिनि थाखाय एलिजिबल जागोन आरो जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट पास जानानै दं बिथांमोननिबो थाखाय बे रिक्रुटमेन्टआ ओंखारना फैदों। बे रिक्रुटमेन्टआ आं दहायनो खोन्थादोंमोन डाइरेक्टरेट अफ एरक'ल'जि आसाम बेनिफ्राय फैदों। दा जोंहा मोननै पस्टनि थाखाय दङ ग्रेड 3 ग्रेड 4 बे जाबाय माखासे आरो जेनेबा बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि सिङावनो बे माखासे पस्टफोर नाम दं आरो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। गिबियाव नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो सानफ्रामबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। लोगोफोर साख्रिनि पस्टनि नामखौ आं खोन्थानि LDA HQ लेभेल बे जाबाय साख्रि पस्टनि नामा। गासै जा बे LDA नि थाखाय सानै मानसिखौ लानाय जागोन भेकेन्सिया मोननै दङ। ओमफ्राय केटेगरि वाइसआ आनरिजार्भनि थाखाय सासे दङ PWD नि थाखाय सासे। दा नोंथांमोना सेलारिखौ 14,000निफ्राय 60,500 मोननो हागोन होनना बुंदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोना माखासे एलाउन्सखौबो मोननो हागोन। दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन बेचलर डिग्री जायखिजाया नोंथांमोना ग्रेजुवेट पास जाबायबा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय जेबो पार्सेन्टेजनि रिक्वायरमेन्ट होआखै जायखिजाया नोंथांमोना डिग्रीखौल' पास जानांगौ जायखिजाया स्ट्रिमानो जाया मानो। दा नोंथांमोना बे ग्रेजुवेट पास जानायजों लोगोसे 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगोन अब्लासो नोंथांमोना बे LDA साख्रिनि थाखाय एलिजिबल एबा एप्लाइ खालामनो हागोन। सेकेन्ड नाम्बार पस्टनि नामा जाहैबाय LDA बे डिस्ट्रिक्ट लेभेलनि LDA दहायनिया HQ लेभेलमोन दानिया जाबाय डिस्ट्रिक्ट लेभेलनि पस्टआ गासै मोननै दं बेहाय। दा बेहाय केटेगरि वाइस आनरिजार्भनि थाखाय सासे दङ ओमफ्राय सासे OBC MOBC नि थाखाय सासे दं। सेलारिया दहायनि बायदियानो सेम टु सेम 14,000निफ्राय 60,500सिम जाहैगोन। बेहायबो क्वालिफिकेसना सेम टु सेमानो बिदों नोंथांमोना जायखिजाया बेचलर डिग्री थानाय जानांगोन नोंथांमोना डिग्री पास जानाय जानांगोन बेजों लोगोसे 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोनाव थानांगोन। ओमफ्राय जोंहा थार्ड नाम्बार पस्टआव दङ फरमेन। दा नोंथांमोननि बे गासै टटेल पस्टआ 3 दङ बे फरमेननि थाखाय आनरिजार्भफोरनि थाखायल'। ओमफ्राय दा नोंथांमोना सेलारिखौ सेम टु सेम दहायनि बायदियानो मोननो हागोन 14,000निफ्राय 60,500सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन बेजों लोगोसे माखासे एलाउन्स दङ। दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननिया जायखिजाया नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबानो जागोन जायखिजाया स्ट्रिमानो जाया मानो आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा साइन्सआनो जा बेहाय जेबो मार्कनि आरो रिक्रुटमेन्ट होआखै। नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाना दङबा बे फरमेन साख्रिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना आनरिजार्भ केटेगरिनि। ओमफ्राय फर्थ नाम्बाराव जोंहा दङ प्लेनिं एसिस्टेन्ट बेनि थाखाय गासै टटेल पस्टआ सासे दङ केटेगरिया आनरिजार्भ सेलारियाबो दहायनि बायदि सेम टु सेमानो। दा नोंथांमोननि फरायनाया बेहाय बेचलर डिग्री थानाय जानाय जानांगोन जायखिजाया स्ट्रिमानो जाया मानो ओमफ्राय नोंथांमोना 6 मान्थ्सनि बेहाय कम्पिउटार सार्टिफिकेटखौ होनांगोन। 5 नाम्बार पस्टआ जोंहा दङ ड्राफ्ट्समेन बेहाय सासे पस्ट दङ आनरिजार्भफोरनि थाखाय। दा सेलारिया दहायनि बायदि सेम टु सेम बे 14,000निफ्राय 60,500सिम ओमफ्राय माखासे एलाउन्सफोरबो नोंथांमोना मोनफागोन। दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जायखिजाया मेट्रिक पास जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। मेट्रिक पासजों लोगोसे नोंथांमोना 1 इयारनि बेलेट सार्टिफिकेट नांगौना ड्राफ्ट्समेनशिपनि थाखाय। ड्राफ्ट्समेनशिपनि मोनसे नोंथांमोना 1 इयारनि सार्टिफिकेट होनो नांगोन मेट्रिक पास जानायजों लोगोसे अब्लासो नोंथांमोना बे ड्राफ्ट्समेन साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। 6 नाम्बाराव दङ जोंहा ड्राइभार सानै पस्ट दङ बे ड्राइभार पस्टनि थाखाय आनरिजार्भनि थाखाय सासे OBC नि थाखाय सासे दङ। सेलारिया दहायनि बायदि सेम टु सेमानो। दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन मेट्रिक पास जानायानो हागोन बेखौ एप्लाइ खालामनो जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानानै दङ ओमफ्राय ड्राइभिं लाइसेन्स नोंथांमोनाव दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। ओमफ्राय जोंहा दङ 7 नाम्बार पस्टनि नामा मनुमेन्ट एटेन्डेन्टनो बेहाय सानै पस्ट दङ ओमफ्राय गासै टटेल पस्टआ सानै जाबाय ओमफ्राय आनरिजार्भनि थाखाय सासे ओमफ्राय नैबे OBC बिथांमोननि थाखाय सासे दङ। सेलारिया 12,000निफ्राय 37,000सिम जाहैगोन बेनिफ्राय आरो माखासे एलाउन्सफोरबो नोंथांमोना मोनफागोन। नोंथांमोननि फरायनाया बे मिनिमाम मात्र नोंथांमोना क्लास 8 पास जानायबानो एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांमोना सोरबाफोर मेट्रिक पास जानानै दं हायार सेकेन्डारि पास जानानै दं अब्लाबो नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोनानो 8 पास जानाय बेखौबो बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय 8 नाम्बार पस्टनि नामा जाहैबाय पियन बे पियन पस्टनि थाखाय सासे दङ पस्टआ ओमफ्राय गासै केटेगरिया जोंहा बे STP नि थाखाय। दा बेहाय सेलारिया 12,000निफ्राय 32,000सिम नोंथांमोना मोननो हागोन बे ओमफ्राय आरो माखासे एलाउन्सफोरबो नोंथांमोना मोननो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया मात्र क्लास 8 पास जानायबानो नोंथांमोना बे पियन पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन।
9 नाम्बार पस्टनि नाम्बार दङ बे सुकिदा सासे दङ आनरिजार्भ सेलारिया 12,037 निफ्राय 37,000 सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन मिनिमाम क्लास माने नोंथांमोना क्लास 8 पास जानायबानो एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय बे दङ हेन्डिमेन सासे दङ पस्टआ MOBC नि थाखाय मिनिमाम क्लासआ नोंथांमोना क्लास 8 खौ पास जानाय जानांगोन बेफोरनो जाबाय माखासे पस्टनि नाम्बार लोगोफोर नोंथांमोना दा एलिजिबिलिटि क्राइटेरिया बे माखासे होनाय दङ नोंथांमोना मा डकुमेन्ट्स नांगोन नोंथांमोननियाव माखासे मोनसे डोमिसाइल सार्टिफिकेट थानाय जानांगोन एबा माने PRC थानाय जानांगोन नङाबा भटार ID कार्ड नोंथांमोनाव थानाय जानांगोन एप्लिकेशन फर्मजों लोगोसे नोंथांमोना बेखौ होनांगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोनाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन कार्ड थानाय जानांगोन जुदि नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन गैयाबा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा एप्लाइ खालामनो थाखाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन कार्डखौ होथारनांगोन ओमफ्राय नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोरनि उन्दैसिन जानो मोननाय नङा 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि सिङाव थानाय केन्डिडेटफ्रा बेफोर साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय जोंहा लोगोफोर 13 जानुवारि 2021 13 जानुवारि जोंहा लास्ट डेट एप्लाइनि खालामनाया दा एप्लाइ अनलाइनथ' नङा लोगोफोर दा नोंथांमोना बेखौ पस्ट खालामहरनो हागोन आरो माने एड्रेसाव नोंथांमोना आं खोन्थानि माबोरै नोंथांमोना पस्ट खालामनो हागोन नैबे एड्रेसखौ नोंथांमोना नुदों जानांगौ डाइरेक्टरेट अफ एर्क'ल'जि आसाम आमबारि गुवाहाटी 01 नोंथांमोना बे एड्रेसाव पस्ट खालामहरनांगोन ओमफ्राय नोंथांमोना गासिबो मा डकुमेन्ट्स बिदों बे एडभार्टाइजमेन्टआव गासिबो डिटेल्स होनाय दङ बेनिखायनो नोंथांमोना गिबियाव बे एडभार्टाइजमेन्टखौ फरायनानै नायबानो जाबाय एबा डाउनलड खालामनानै नोंथांमोना नायबानो जाबाय बेहाय मा डकुमेन्ट्स नांगौ आरो माने मा एटाच खालामना हरफानांगौ नोंथांमोना माने पस्ट खालामनाय समाव बेखौ गासिबो डिटेल्स होनाय दं बेखौ मेनसन खालामनाय दंजोबो नोंथांमोना बेखौ फुरायै मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय आं बेनि लिंकखौ भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासिबो डिटेल्सजों खोन्थाहरबाय माबाफोर थालांदोंबा नोंथांमोना बुजिनो मोनाखैबा अननानै भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामदो आरो लोगोफोरनो अननानै शेयार खालाम आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोना बेबादिनो सानफ्रोमबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो गोजोन्थों लोगोफोर